दिनै अयथासार गुसु आरोना मर्निंआवनो ओरैबायदि गुसु बुंनांलिया देनजार खुवा खुखादों खुवायानो खुवाजोंनो माबायदि नुजोबो खुवाजों दखानाव सुजि लायनां सुजि काकि हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लानायखौ जासिहरबाय लोगोफोर आङो दा नै सुजि आरो सिनि लाना फैबाय आरोना दिनै सुजि संनानै होनोसै मैयाबो केक साहा ओमफ्राय ओंखाम एवनानै होदोंमोन आङो ओमफ्राय ओंखामखौ सानफ्रामबो एवबाय थानो हामाना ओमफ्राय दानिया ओंखाम एवनो बिबाय थायो आरोना आं दिनै ओंखाम एवनानै जाहोला गेट फांनानै दिनै ओरैबायदि खुवानानै आं फुङावनो सिखांनानै सि आरि सुखांजोब्बाय आरोना आंहा दख'ना ओमफ्राय बिसना सादर आरि सुनांगौ दंमोन ना आं दहायनो सिखांनो जि सुदोंमोन ना आङो संना लाग्रोसां इखौ बायदि गुसुना फाखाया गानहाया आं सेन्देल लायनि र' आं न' गानग्राखौ नै सेन्देलखौ लाना फैबाय आं गुसुथारना फाखाखौनो गानो हाया बेखौ गाननानै खामानि मावनोसै नै जोगोनारा मैया लाबोनाय जोगोनारमोन बाथोन एवना गालांसां जोगोनार बाथोन नैबे बिगुरखौबो गारा बाथोन जागोन बाथोनथ' एवना गालांसै मैयानि दालि एसे दङ ओमफ्राय ना माबानोसै दा नानिनो सुजि आरि एवनानै साहा होबाय ओमफ्रायो सुजिखौ एसे टिफिनाव सोबाय ओमफ्राय एसे केक हरबाय आरोना केकजों सुजिजोंखौ हरबाय आं सुजिखौ हरफेरामोन दिनै फार्स्ट गोरान एवनायखाय हरदों आरो आङो ओमफ्राय मानसिफ्राबो हरो होननाय खोनादों आं ओंखायनो हरबाय आं सुजि एसे ओमफ्राय केक एसे ओरै बुरजा हरबा सुजिखौबो जानो सुखुनाय नङाना औहाय दे थाब जादो ओमफ्राय लेखा दसे फरायदो लिरायनोसै ओमफ्राय दसे थानानै थांसै स्कुलाव ओमफ्राय मा रिक्सायाव थांगोन रिक्साया बिगुरा बाथोन जानांगौ गोबाद्राय जाबाय हानाया मानो मा औ हाबदो स्कुलाव जाहैदो टिफिनखौ खेवनानै ओमफ्राय टिफिनखौ मोजाङै सोना लाफिननांगौ बेगाव रोंसै दाना लांबाय थाग्राखाय हारसिं खेवनानै जायो हारसिं सोफिनो आरोना बेगावहाय थरासा होबानो जाबायना बिबाना बिबा थरासा होबानो जाबायना होदों नोङो होनांगौना लोगोजों लोगो रानलायनानै जानांगौ लोगोआ गावनाव बियोनो माथो हरनांगौ मालायनि बक्सआवलाय माथो हरनांगौ नों मालायनि बक्सआव नोंनि बक्सखौथ' मालायनि मानो हरनांगौ होनदां नों लानांगौ ना मालायनो माथो हरनांगौ मालायनो हरनो नाङा ना गावबागाव लानांगौ ना बिबा मालाय हरनांगौ नों मालायनो हराबानो जायोना हरा होनांगौ ना बक्सखौ हरनांगौ नों खाथाखौ थराथा बोखानानै हरनांगौ बक्सखौ मानो हरनांगौ मालायनालाय स' हाना लागासै जल्दिनो लाबो दे थाब लाबो लाबोखाबाय दानि खाथियावनो होदो आइखादाबो थाब लाबोलै दे गेलेबावगोनसो आं रागासो जोंबाय देलायहोबाबो गेलेनाय मिनिनायल' दे ओमफ्राय दे दिनानो गुसुथार दिनै ओरैबायदि खुवा खुदोंना सिङाव हाइनेकसो गानहोनांबाय दा गोजांलायगोन सिंजों गोजांदों बाबि सिङाव गोजांदों होनबाय थायो गोजांनानै दा मिनिनानै एसेयावनो गाबगोन बियो गाबखौ खान्दुरिया हरदे अके मानो र' हाइनेकआ सिङाव माबाफागोन ना हाइनेकआ दानो फैफाजोबगोन ओरैजाय आखाइजों ओरै सेहरनो ओरै गलांबाय हाबलांबाय हाइनेकआ दावखोलाङाखै दावखोलांबाय दावखोलाङासै दे
नङाबा हायनाया एकदमबारे दारि नैबेयो नांथानानै बेयाव हैजु जाहैयो आमानो ओरैबायदि नैबेबो थाबफागोन र' आं सोना होगोन अबेथो नांथाखो हा अबेथो नांथाखो आखाइ आंनि आखाइया दे सोदे इसोरे र' नोंनि आखाइयाबो थाबफाबाय हायनायखौ नारसोहरनांगौ ना मेरे माने गाखोखो बे जाबायना दाल जायाखै जाबाय टाइट जानायाथ' जायोना बे टाइट जायासैना ढिला जाबाय आयौ बै हायनायखौ बख'नायनि बे आखाइनिखौ माने जाम्बि जाबाय बियो फुंनिफ्रायनो मिनिट लागासिनो दङ बेहा गाबनो लुगैदों खोमा ओमफ्राय दा हारसिं बबावबाफोर नांजाबानो मामि होननानै गाबगोन दहाय जों बुदोंमोन नोङो बुजाखागोन जा आरे मेवदों आंनाव है मोजांबो थाया आं रागासो जोङो दे माला बुवामोनलाय आं नोंखौलाय माला बुवा दहायलाय मैयासो बुदों दा मोनायावसो दहाय बाव जाहैदों मैयासो मोनानायाव बुजादों दा आंजों मानो बुजायामोन दे होनलाय मानो बुजादों खोन्थासै मिथिया मैया मोनानायाव मानो बुजायामोन होननाय खोन्था दे अननाय नङा नङाबा टिफिनखौ हरनाय नङा आङो मानो बुजाया दे खोन्था लेखा फरायाखै नालाय ओमफ्राय मा खालामामोन नों लेखा फरायनायाव जिरायबाय थादों होनबा जिरायबाय थादोंना खाथायाव ओरै लिरबोजोबा लिरबोजोबदोंमोन सरि दासो सरि बुजानायखौबा मिन्थियो ओमफ्राय मानो बुजाया बेखौ खोन्थानो हाया सरि होनांगौमोन मैया मोनायाव दादाम होजादों आङो गंसे लेखा लिरनो थिननाया खाथायावसो एकदमबारे लिरबोजोबनानै दोनदोंमोन दम होजादों आङो फंसे फरायनोसै आयै लान्था मानो थाल गदों फरायनोसै होनबाय ओमफ्राय उनावहाय बुजानानै ओमफ्राय बारा गोरा बुवाखै नालाय गाबासै आरो दे एसे गाबनाया माला एसे गाबाखैनो गाबनानै सिरि थाबाय सिरि थादों बोरै माबा थाबायलाय थांनो आं दिखुरा सिरि हासथारदो दे सिरिना मोना मालाय फैजोबसिगोन गनदुआलाय मा जालायखो गगा मोनबाय जानो ओंखामनि गुंगिया थाबफादों मा जाखो मोखां फुवादा देहात मोखां रानखांजोब्बाय इले ओमफ्राय आंनि आथिङाव गाखोनोसैलाय बियो गुसुआव मानो आथिं गाखोनांगौ आंसो थांगोन गाबोननिफ्राय थांथोंसै दादाखौ नों थाङा गाबोननिफ्राय थांला आङो दाहाय दे देलाय होनानै लाग्रोसै आं बेखौ जल्दि बे एक्टिं खालामबाय थायो मबाइल नुबाथाय 2000 years later स्कुलनिफ्राय फैफिनबाय आं दहाय थांनायाव जेबो भिडिअ बानायलायासै लोगोफोर सानफ्रामबो बे थांनायखौनो बेसेबां देखायबाय थानो होननानै अमाजों खाजा जाग्रा लानानै फैबाय खिन्थु दा सङा आङो अमाखौ मैयानि ना दंखायो दोनहैनोसै आं थ' फंबाय थादो होमबा न'सिम न'आव थांगासो ड्रेस गानस्लायसै ओंखाम संनांगौ ओंखाम सङाखै दाबो आङो अमा आथिं लाबोदों आङो अमा आथिं एसे बेखौ हबावनांगोन एसे फोसाबनोसै आं आथिंखौहाय ना दंखायो आंहा मैयानि बेखौ संनोसै ओमफ्राय बे अमा आथिंखौ मोनायावसो जागोन एवथ्रमनानै दोनगोन आङो बोरायनो खोन्थाया नङाबा दानो संनो थिनगोन आंखौ मेरला टाइम नांगौना बेखौ संनो थाखाय आं दा संखाया आरोना सिखा फिसासो लांफैदों आङो बे रिएक्सन होनायमोन